भारत सरकार आसाम सरकारजों आं माबायदि रिप्रेजेन्ट खालायनानै सनितपुर जानाय आं माबायदि स्ट्रिक्टलि बुंबाय थादोंमोन कमप्रमाइसआ सोर खालायदों दिनै बेखौसो नोंथांमोना बिजिरनो नांगौ। हेल' लोगोफोर फैलायबाय आरोना मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेरावहा दिनै जों नुगासिनो दं राजखान्थिखौ लानानै गोबां जोंनि बर' हारियाव जेंना जेंसि दावराव दावसि गावजों गावनो आरोना गुबुनखौथ' मा खालामनो हाबावनो जोंनि मानसिया गावजों गावसो एना एनि मा जालांगोन खोन्थानो हाला आरोना बर' माहारिखौहाय दिनैनि दिनावहाय दिनै बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ लानानैनो दिनै गहपुर हालामनि माखासे मानसिफ्रा गहपुरनि गासै रायजो राजाफोरखौनो माखासे लासिंसिं खालामबाय आरो खालामदों राजखान्थि हान्जानि माखासे बाथ्राफोर बुंनानै बाथ्राफोरखौ सावरायलायनाय मिडियानि गेजेरजों बुंनायनि गेजेरजों नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लागो बिनि उनाव आं फंनैसो बुंबावगोन आरोना। जोंनि गहपुरनि रायजोफ्रा बिपिएफ हान्जानो भट होनाय नङा मानो होननानै बुङोबा बिथांमोना गहपुरखौ दानो फैयाखै बरंस हाबखानाय गामिखौ मारै दाननो हागोन बिनिसो षड़यन्त्र खालामनो फैदों आरो बेखौ जोङो गामि गामि न'खर न'खर जों बे खौरांखौ जों फोसावगोन इउपिपिएल जानानै महिलारिया गहपुरा बिटिआरआव हाबनांगौ होननानै मालाबाबो जोंखौ मदद होफेराखै बरंस बियो माखासे संगठनफ्रा केस होनायाव सिंजों बियो थुनजलायनासो होदों माने जोंनाय अराव गिहिलुना होदों बेनिखायनो गहपुरनि रायजोआ बे बाराव माने बिपिएफआव भट होनाय नङा बेखौ कनफार्म आरो बिपिएफआ बाहाय लस जागोन बस्थायै बस्था फैसा लाबोनानै राननानै जाहो खिन्थु गहपुरनि रायजोआ जागोन फैसाखौ खिन्थु भटखौ ट्रेक्टरनि सिनाव होगोन। नोंथांमोना खोनाबाय जानो हागौ ना माखासे मानसिफ्रा सनितपुरखौ बिटिआरआव हाबनायखौ केस होदोंमोन होननानै बिथांमोना बुंदों आरो बुंबावदों बिपिएफनो भट होनाय नङा जों न'खर न'खर थांनानै बिपिएफआ जोंनि सनितपुरखौ बिश्वनाथखौ गहपुरखौ मानो बिटिआरआव हाबनायाव हेंथा होनानै केस होदोंमोन होननानै बुंगोन बिसोरो न'खर न'खर हाबनानै बे बाथ्राखौ मानो बुंदों दिनै बिसोरो गावआ जे पलिटिक्सनि रां मोनजादों बिनि थाखाय बुंदों दे रायजो राजा नोंथांमोन आं बेखौसो बुंनो सानदों सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि रायजो राजा नोंथांमोनखौ बिथांमोना गावसोरनि लाबा लाबनि थाखाय नोंसोर रायजो राजाखौ फानदों आरो मा खालामदों रायजो राजाखौ गासिबो पलिटिक्सनि नोजोराव गाज्रि खालामदों दिनै इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा बिसोरनि सिगाङाव नोंसोरखौ मोनसे गाज्रि नोजोराव खोलैदों दे गाज्रि फाव फान्दायनायाव खोलैदों बिथांमोननि बाथ्राफोरखौ नोंथांमोना बयबो मोजाङै खोनासंखाबाय जानांगौ दिनै बोरैबाफोर इउपिपिएलआ गावसोरा जेननानै बिपिएफआ सरकाराव फैयोब्ला गहपुरनि रायजो राजाफ्रा बेसेबां जेंनायाव गोलैनांगोन बिसोरनि बाथ्रा रावनि थाखाय नंगौना नङा रायजोफोर आरो बै समाव आं बुंखादोंमोन जे सनितपुर बिश्वनाथखौ हाबनायावहा होबथानायनि थाखाय बियो केसआ नङामोन बिसोरनि केस होनायफोरखौ नोंथांमोना सिगांनि थांखांनाय भिडिअफोराव गुबुन गुबुन भिडिअफोराव नुखानाय जानो हागौ बिटिआरनि बिटिसिनि खहा जागोन बा दानख'जागोन हा ओनसोलफोरखौ दानख'नो मोना बा माबा मोनसे गाज्रि माबा मोनसे बिटिआरनिफ्राय बिटिसिनिफ्राय जानो गोनां दंब्ला बेखौ खालामनो मोना बेफोरखौ लानानैसो केसखौ होनाय जादोंमोन नाथाय बिसोरो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय माबायदि उल्थायै केसखौ खालामदों आरोना दिनै रायजो राजा नोंथांमोना एसे हुसियार जा बिपिएफआनो जा इउपिपिएलआनो जा बिजेपिआनो जा सानै हयै डिसिसन ला थिरांथा ला मा खालामनाया मोजां जागोन बेनि सायावनो प्रेस मुसाहारि नामा बिपिएफनि बिथाङाबो दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होदों आरो नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन मा बुंदों बिथाङा दिनै नायलांदो भिडिअखौ। जुन मासनि 22 खालार खालि जोङो बिपिएफ मोनसे हानजा बिपिएफनिफ्राय जों मोनसे गहपुराव जितु जोंनाव 60टा गामि सोसनजाबाय सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बर' गामिफ्रा बे 60टा गामिनि सिङाव जोंनि माने सनितपुरनि माखासे 60टा गामि सोनाय गामिफोरनि गेजेराव नैबे जोंहा धनसिरि समस्तियाव 28टा गामि आरो बिदिनो रौता समस्ति आरो हरिसिंगा समस्तियाव जितु सोसनजाबाय बेखौ सोसनजानाय हिसाबै जितु जोङो बिपिएफनि सासे जों बिजाथि जितु जागोन फैबाय थानाय सेप्तेम्बर मासाव इलेक्सन जानो गोनां बे बिसायख'थियाव जितु जों गेलेगोन हिसाबै जोंहा धनसिरि समस्तियाव गोलैनाय हिसाबै जोङो 25 तारिख खालि जों थांदोंमोन गहपुराव बे थांनायनि बेलायाव दानि बर्तमान इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा जि धरनाव बाथ्रा बुंदों बिथांमोननि बुंनाय बाथ्रानि सायाव आं फंनैसो रायजो राजानि खाथियाव मोनसे बाथ्राफोरखौ मोनसे बुंनो सानदों मानोना बिथांमोना जि बाथ्राखौ बुंदों बिसेसकि बिथांमोना बुंदों जे आंनि सायाव प्रेस मेसारि बिथाङा दिनै गहपुराव फैनानै मानो भट बिफैदों मानो बुंदों बिथांमोना बिपिएफ हिसाबै बे गामि बारायजानाय माखासे एक्सटेनसनफोरखौ बाजादों बेबायदि धरनाव बिथांमोना नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोनि गेजेराव रं मेसेज बिथांमोना होनो नागिरदों आं बेखौनो बुंनो सानो बिपिएफआ मालाब्लाबो नैबे सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि बर'फोर
माने बारायजानायखौ मालाबाबो बाजायाखै आरो बिनि सायाव बिपिएफआ केस होआखै बिथांमोना मोनथिगौना मोनथिया जाय बिथांमोना दिनै माने बे पिआइएल होदोंमोन बे पिआइएल होग्रा बिथांमोना मा खारनाव होदोंमोन मानो होदोंमोन दा बिथांमोना सोंथों दा बे मानसिफ्रा दिनै गावसिनि दलावनो दंहैयो जोंहा बारग' मन्थ्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङानो होदोंमोन दा बर्थमान डिपुटि चिफ मानगोनां माने जोंहा माने खांफा बरगयारि बिथांमोनानो होदोंमोन हितेश बसुमतारी मोननाव सोंबानो जाबाय बिथांमोना मानो थाखाय माने पिआइएल होनायमोन दा बेखौ बिपिएफखौ नायहोनानै बिथांमोना नंखाय रायजोनि गेजेराव मेसेज होनो नागिरदों बिपिएफआ मालाब्लाबो सनितपुर बारायजानायखौ बायाखै आरो रावबो होबथाफेराखै जोंनियाव बिदि डिसिसनबो गैया नंखायनो दिनै जों बेखौसो बुंगोन जे बिथांमोना बुंनो नागिरदों जे सनितपुर डिस्ट्रिक्टआव थांनानै मानो भट बिहैदों मानो बिदि बुंलाबायफैदों होनना बुङो आरे जों सासे सनितपुरनि रायजो राजाजों गोबां बोसोर आन्दलन थानानै मावबोनाय हिसाबै जोंहाबो दायित्व दं जोङो मावनांगोन आरो जोङो दिनै बिटिसिनि सासे माने सुबुं हिसाबै दिनै मोनसे जोंनो साংবিধানিক अधिकार होनाय हिसाबै जों बेखिनिखौ जों मावफाहैगोन ओंखायनो दिनै माखासे इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा जि बाथ्राखौ बुंदों बिराद जो साननो गोनां बिथांमोना बिपिएफआ भट बिहैनो मोना बिपिएफआ माने थाङोब्ला हयथ' बिपिएफनिफ्राय भट होनाङा सोरबा बुंलाबायनो नागिरदों बेहाय माने प्रेस मोसाहारिया बेयाव मा कन्ट्रिबिउसन दं होनना बुंनो नागिरदों कन्ट्रिबिउसन दंना गैया बेखौ आङो नोंथांमोननो जायफोर दिनै बिथांमोना बेहाय माखासे ससियेल मिडियानि गेजेरजों बाथ्रा बुंदों आंनो बिपुल बसुमतारी बिथांनिफ्राय बे कन्ट्रिबिउसन दंना गैया बेखौ आं नोंथांनिफ्राय सार्टिफिकेट नाङा बेहाय आंनो नाङा जोंहा रबिन्द्र बसुमतारी इउपिपिएलनि नैबे आफादगिरि उदालगुरि जिल्लानि नोंनिफ्राय आंनो कन्ट्रिबिउसन दंना गैया आं नोंनिफ्राय सार्टिफिकेट नाङा आंनो रतेन दैमारि बिथांनिफ्राय नाङा इउपिपिएलनि बे दनसे समस्तिनि बिथाङा आफादगिरि नोंथांमोननिफ्राय कन्ट्रिबिउसन नाङा नोंथांमोननिफ्राय आं सार्टिफिकेट नाङा आंनो सनितपुर रायजो राजाफ्रानो सार्टिफिकेट होगोन मानोना दिनै सनितपुरनि जानानै जों गोबां आन्दलन खालायदों बोसोरनि नङा 26 बोसोर जों आन्दलन खालायदों सनितपुराव थानायल' नङा सारा बर'फोरनि गेजेराव बर'फोरखौ जिबायदि नासयदों जिबायदि सोबख'दों जिबायदि गादबदों बिनिफ्राय उदां मोननो थाखाय जों बयबो आन्दलन खालायदों नोंथांमोनाबो आन्दलन खालायदों नोंथांमोनाबो आन्दलन खालायो दिनै नोंथांमोनजों जोंजों मा डिफारेन्स दङ नोंथांमोनाबो आन्दलन खालाय जोंबो आन्दलन खालायना जोबनाय लोगो लोगो दिनै जों राजनितिखौ गावबागाव गावनि पसन्द जानाय बायदियै दिनै गुबुन राजनिति दलाव जों हाबदों दिनै बिपिएफआव हाबदों नोंथांमोना दिनै इउपिपिएल हाबदों नोंथांमोना इउपिपिएल हाबनानै इलेक्सन गेले नोंथांमोना भट बि बेयाव बुंनांगौ दरखार गैया बेहाय नोंथांमोना नंखाय मेसेज मानो होनो नागिरदों दिनै आङो सनितपुरनि रायजो राजाखौ खावलायगोन नोंथांमोना बिसार खालाय बिथांमोना जि बाथ्राखौ बुंनो नागिरदों नंखाय मिसलेट खालायनो नागिरदों बिथांमोना 60टा गामिखौ सोनानै बुरखायना दोननो नागिरदों नामा आहा कुइसना बेसो जादों 60टा गामि नङा बे कन्टिनिउटि मेनटेन खालायनानै बे गामिनि बे ओनसोलनि थानाय माखासे बारख्ल' गामि सोनायखौ सोसोमनांगौ बे 60टा गामियाव फोजोबना दोनबा जानाय नङा नोंथांमोना क्लियार खालाय इसां माने लिडारब्ला नोंथांमोना बे बिटिआर सुक्तियाव थानाय माखासे दफायाव थानायफोरखौ क्लियार खालायना हो जे दिनैसिम बर' गामिया बेसेबांसो दंबावो सनितपुराव नोंथांमोना क्लियार खालायनो होनाय 60टा गामियावनो बिराद गिदिर दल दाबनानै नंखाय मेसेज होबा जानाय नङा जोङो वेलकाम खालायदों जोङो बिपिएफआ दायित्व लागोन जोङो बेखौ दिनै बेसेबां सोगोन बेसेबां सोआ बेखौ जोङो रायलायगोन गभर्नमेन्टआव पावार फैनाय लोगो आरो जों बेखौ कन्टिनिउटि मेनटेन खालायनानै समाज बानायनो हागोन जों बेखौसो बुंदों ना नंखायनो दिनै बिथांमोना जि बाथ्राखौ नङै मेसेज दं आरो मोनसे रं मेसेज होनो नागिरदों रायजो राजाफोरनि गेजेराव आं लायनो सनितपुर डिस्ट्रिक्टनि जानानै सनितपुरनि रायजो राजाफोरनि सायाव एसेम्बलियाव मोनसेबो कुइसन लाबोआखै होननानै बुंनो नागिरदों बे ज्योति दैमारि बिथाङा गहपुरनि ब्रह्मपुरनि बिथाङा नोंथाङा आंनाव लांफैबानो जाबाय आं मा कुइसन खालायदों सनितपुरनि जानानै माखासे गामि हाबनाय बिनि भटार्सफोरखौ बिनि सुबुंफोरखौ माबायदि सुबिदा होगोन आं बेखौ माबायदि कुइसन लाबोदों सोंबानो जाबाय प्रमद बर' बिथांनाव नोंथांमोना जुदि आंनि कुइसनखौ आरटिआइ खालायना सों नोंथांमोना स्पष्ट आं मा सोंदों मा सोङाखै आं बे रायलायनानै दिनै सनितपुरनि जानानै रिप्रेजेन्ट खालायदों भारत सरकार आसाम सरकारजों आं माबायदि रिप्रेजेन्ट खालायनानै सनितपुर जानाय आं माबायदि स्ट्रिक्टलि बुंबाय थादोंमोन कमप्रमाइसआ सोर खालायदों दिनै बेखौसो नोंथांमोना बिजिरनो नांगौ ना दिनै नोंथांमोना जानला मोनला बाथ्रा बुंनानै नङै बाङै दिनै नोंथांमोना गोदाव सोराव बुंनानै बे बाथ्राखौ बुंबा जानाय नङा दिनै बेहाय जिथु बिपुल बसुमतारीया दिनै बुंनो नागिरदों माने लासिं माने गहपुरनि सोमोन्दै नलेजआनो गैया सनितपुरनि सोमोन्दै नलेजआनो गैया बिथांमोना दिनै काहा गरायसर काहा सनितपुरनि खोथा बुंलाबाय जादों आं जेबो मावाखैनो आं जेबो थायाखैनो बेयाव बुंलाबायनो नागिरदों बिथांमोना आरो दिनै बे माने रबिन्द्र बसुमतारी सबसे माने लासिं दुखुनांथावना सासे इसां सिनियर मानसि बैसोगोरा मानसि आन्दलनजों लोब्बा थानाय मानसि राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय मानसि बेबायदिनि मानसि बेबायदि खुगानिफ्राय शब्द ओंखारनो समायो नामा बैसो हिसाबैबो समाया
आरो माने राजनितियाव एक्सपिरियेन्स थानाय हिसाबै समाया नंखाय खोथा बुंनो समाया